लोगोफोर नै जोंहा बैसागुनि बेरायलायबाय दे हाय होनजोबदो आयु नोंसिनि सुसुरनि बलेर' स्करपिय' थाफैलाबायखोथाय मोसानोसैलाय एसे जा साइस साइस नुखाबाय नै बाज्लाथ' र' आयु आंहालाय मानो मानसिफोरखौ नायनो महर नायबानोमोन नै मालाबासिम जोबजोबावबाय होख्लायखाबाय नैबे औ जि गोथाव गोथाव मोनजानायखौ फाय बावनो हानो फैगोन बोसोराव फैनांगौहाय मोसाबाय लोगोफोर दिनै सानसे मागिबाय बैसागु मागिदों दासिमबो जोबा मोनाबाबो जोबा आरो मोनायावसो साबसिन जायो मोसानो बार खोलो खोलो माबाजों हाया नालाय सान्दुं दुंबा हाया सानसे मोसाखाबायना मेंजोबखाबाय आथिं साजोबबाय मैयानिफ्रायनो आरो दिनै सानसेबाव नै जा बुरजाखा जोंना नै फालोसे आरो दंबावोसो सानै थाबोबाय न'आव थाबायनो हाला नै बिसोरो बैसागु मागिग्रा नुखाथारो नै ना लोगोफोर बैसागु जाखावग्रा नै जोङो बयबो नायदे लोगोफोर नायलांबाय था दा इन्टारेस्ट जाबावगोनसो जेबोआनो जायाखै जोंना जोबबावाखै दानो गामि गोदानाव थांनो नागिरदों सोमखोर गामियाव जोङो औ नायलाय जि साइज नुखायो नैबे हाफांखौथ' आरो बै गावदां दंबावोसो जार गावदां प्रिति गावदां आरो नै ओरै जार सासे दंबावो सिगां सिगांथार नै इउएन स्कुल
जोंहा सुलेखा बर'नाव गोथाव गोथाव मोनजाफैखाबाय नै बेखौ बोरै बावनो हानांगौ जों गावसोरल' ओंखारना नुदों आंखौ मावनानै र' एबार खालमासि नोङो थांखाया जोंजों थांफाखाया नोङो मालाबा फिसाया लोमजादों मेंनानै नै जि जाफैबाय जोङो सानसे मोसानानै नै जि मगा मगि जालाबाय थारसै बैसागु नालाय एसेया लोंनाय जाखायो आरोना बर'नि नामावहाय गाज्रि मोनदा रावबो